19 सिभिलनि LIC मा हामीलाई शुद्ध बसुमतारी सर चाहिन्छ। आङो बे हाथिसार प्राइमारिनि सासे इन्टेलेक्सुयेल जानानै बेखौनो इलेक्सननि पारपसाव आं बुंनो सानो माने जोंहा बे ओनसोलाव सिगां समाव जेब्लानाखि UPPL सरकारा सरकार सालायदोंमोन बे समावहाय जोंना लिडारफ्रानो फ्राय जोबोद दुरबलाव दंमोन। बे समावबो जोंना सुद्ध सारा जोबोद खस्थ'यै बाय इलेक्सनाव गेलेनानै खस्थ'यै गाव जोबोद खस्थ' लादोंमोन, थाखा फैसा बहन खालामदोंमोन। आरो जोंहा बर्तमान दा नायनो थाङोबा गोबां MLA जाथावथाव गोबां लिडारफोर दङ। अब्लाबो जोङो बिथांनि खस्थ' खालामनायखौ नायनानै जोङो बे 19 नम्बर LAC बे कन्स्टिटिउसनाव जोङो सुद्धा सारखौनो मोननो हास्थायो। मानो होनोबा बिथाङा सासे भाइस प्रेसिडेन्ट जानानै बिथाङा जोबोद खस्थ' खालामबाय। बे हिसाबै जोङो बिथांखौ मोनोब्ला मोजां जागौ होननानै जोङो सानो। ধন্যবাদ, আপোনালোকক ধন্যবাদ দিলোঁ। আগন্তুক MLA নিৰ্বাচনত আমাৰ 19 নম্বৰ চিডলি সমষ্টিৰ পৰা সুধ বসুমতাৰী ছাৰক আমি বিচাৰিছোঁ। তেখেত এজন দক্ষ মানুহ। তেওঁ একো হেৰি নাপায়ো আমাৰ হাতীচাৰত বহুত আহি আমাক সহায় কৰিছিল। সেয়ে আমি তেখেতকে MLA হিচাপে পাবলৈ বিচাৰোঁ। এইটোৱে আমাৰ হাতীচাৰৰ পৰা ক'বলগীয়া কথা। 19 सिभिलनि LIC मा हामीलाई शुद्ध बसुमतारी सर चाहिन्छ MLA को लागि। ठिकै छ।